गोबाव साननि उनाव नोंथांमोनजों फैदों नैबे चेनेलाव बहुत दिन जाबाय भिडिअ होयिया बै मोनसे चेनेलाव आं मोननै भिडिअ होबाय बे साननैयाव गोबावनि उनाव आं बे भिडिअखौ लाबोदों। दिनै मोनसे खौरां नुदों बे खौराङा जाहैबाय पाकिस्ताननि PTI नि चेयारमेन डेट मिन्स इमरान खानाथ' जेलाव दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ। इमरान खानखौ बुथारबाय बेबायदि मोनसे खौरां ओंखारनानै फैदों। फेक निउज रियेल निउज बेखौ बुंनो हाया, नाथाय ओरैबायदि मोनसे दावराव जादों पाकिस्तानाव PTI नि सापर्टारफोरा ओरैबायदि जेलाव दावराव दावसि खालामदों। आरो इमरान खाननि बिनानावा बिनानाव एक्जेक्ट मिथिया, बिब' जानो हागौ बिनानावबो जानो हागौ, बा न'खरनि सुबुं इमरान खाननि बैसोरखौ थांनाय 2-3 सप्तायाव लोगो हमनो होआखै इमरान खानखौ। स' आफगानिस्ताननि मोनसे मिडियानिफ्राय ओंखारनानै फैदों मा, आफगानिस्ताननि मोनसे निउज आउटलेट ना आफगानिस्तान टाइम्स नामा, बेयाव मोनसे खौरां ओंखारदों मा, इमरान खानखौ बुथारनाय जादों जेलनि सिङाव, आरो बुथारनानै बिनि बडिखौ रावबो मिथि मोनै जायगायाव फबनाय जाबाय। ओरैबायदि मोनसे निउज ओंखारदों आरो बबेखानि फवाद चौधुरीया बेखौ एकदम फेक होननानै बुंदों। नाथाय बे बाथ्रायाबो साननो गोनां जे न'खरनि मानसिफोरखौ थांनाय 2-3 सप्तायाव मानो लोगो हमनो हायाखै बे साननो गोनां। बेनिखायनो जानो हागौ इमरान खानखौ जेलनि सिङावनो बुथारनाय जाबाय खोमा, बेबायदिबो जानो हागौ, बे रियेलबो जानो हागौ। मानोना दासिम बेयो बहा दं मा खालामदों मानो लोगो हमनो हायाखै बेनि जेबो जाहोनखौ सरकारा बुङाखै। शेहबाज शरीफ सरकारा बेनि सोमोन्दै जेबो बुङाखै। आसिम मुनिर बिबो जेबो बुङाखै। स' आसिम मुनिर नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ, बे जाबाय बर्तमानाव ओरैबायदि सासे मानसि जाहैबाय पाकिस्ताननि, गावनि थैनायसिम बियो पाकिस्ताननि हेड। स' तानासा आसलि जि तानासा, बे आसलि तानासानि रुपखौ बे लाबाय। बेनिखायनो जायखौ बे जि गोसो बेखौनो खालामनो हायो। स' पाकिस्ताननि गोदान तानासा आसिम मुनिर। स' बिनि सासन कालाव बे जानाया जेबो आसरित बाथ्रा नङा, इमरान खानखौ बुथारनायाबो जेबो आसरित बाथ्रा नङा। बेनिखायनो पाकिस्तानाव गिलु बालु दावराव जानायखौ जों नुदों आरो बे मोनसे खौरांखौ आं नुदों निउसाव। स' थारैनो इमरान खानखौ बुथारमारबाय नामा? बिदिब्ला मा जानि थाखाय बेखौ रावजोंबो लोगो हमनो हायाखै, मानो मिडियाखौबो फोसावनो हायाखै? नोंथांमोना नुनो मोनगोन पाकिस्ताननि मिडियायाव इमरान खानखौ लानानै जेबो निउसखौनो फोसावाखै। बे थैबाय थांबाय, खारन आसिम मुनिरनि आर्मिया निस्सय वार्निं होखाना दोनदों, सोरबा जुदि इमरान खाननि निउसखौ जुदि फोसावो थारैनो खैफोद गोनां जानो हागौ, बेबायदि आरो बाथ्राया। स' बिदिब्ला बिथांखौ जेलाव बुथारबाय ना हारसिं थैबाय ना हार्ट एटाक जाखो ना मा जाखो, बेनि सोमोन्दै दासिम जेबो मिथिनाय जायाखै। नाथाय फेक निउसबो जानो हागौ, रियेल निउसबो जानो हागौ। बेयो गिलु बालु स्प्रेड जादों गासै बुहुमावनो जे इमरान खानखौ जेलनि सिङावनो बुथारनाय जाबाय। बेथ' जाहैबाय पाकिस्ताननि बाथ्रा। स' बिनि बादैबो जोंनियाव मा जादों बेखौ बै मोनसे चेनेलाव नोंथांमोना बुंदों जे गाबोनो 27 नभेम्बराव मोनसे रिपर्ट लाबोगोन, मन्थ्रिफोरनि मोनसे कमिटि दोङो। बे रिपर्टआव मा थागोन, 6टा जनगोष्ठीनो माबोरै एसटि होनाय जागोन, आरो हानायसिम माबोरै थाखानाय 6टा थाखानाय जि एसटिफोर बिसोरनि जेबो खहा जायाजासे माबोरै जोबोर खम खहा जानाय बादियै बे रिपर्टखौ लाबोनो हागोन एसेम्ब्लियाव, बेखौ जों मिथिगोन। गाबोन बेवहाय थानाय पइन्टफोरखौ मिथिगोन। बेनि थाखाय जों साफ्रोम मानसिया गाबोन एसेम्ब्लियाव बिधान सभायाव जि विन्टार सेसनाव गोजां बोथोरनि जि अधिबेशन, बेवहाय मा जायो बेखौ सबबो खोनासंनाया मोजां, बेखौनो आं रिकुवेस्ट खालामगोन। गाबोन खमसे खम सबबो गासै बर' सुबुंफ्राबो ट्राइबेल सुबुंफ्राबो माने बै इनफरमेसनखौ मिथिनाया मोजां। बेवहाय मा बुङो बेनो रियेल, बे फर्मेल मोनसे बाथ्रा। बेयाव जि बुङो बे बाथ्रायानो जाबाय माने इम्परटेन्ट आरो बिनि बादै बाखि निउस होननाय माबा होननाय बेखौबो नोंथाङा फोथायजोबनो हाया। बिनिखायनो नोंथांमोना गाबोन खमसे खम बिधान सभाखौ नाय, खोनासं, निउसाव नाय, टिभियाव नाय, खमसे खम नाय। मानोना गाबोननि सानावनो जों थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय गिलु बालुबो जानो हागौ, जोबोर मोजांबो जानो हागौ। बेखौ बुंनाया समाजनि खिन्थागोन, गाबोनसो मिथिगोन जोङो मा जानो थागासिनो दं। बबेखानि बे फाइनाल नङा, बे रिपर्टखौथ' भारत सरकारनोसो हरगोनथ'। बिनि उनाव भारत सरकारा माबायदि बे खामानिखौ मावफुंगोन, बेबो माने जोंनि दावहाया जागायबाय लोगोफोर, जोंनि दावहाया जागायबाय, बेखौ जों मिथिनाया मोजां। बाखि लोगोफोर, नोंथांमोनखौ आं मोननैसो जाय कन्टेन्टनि सायाव आं भिडिअ लाबोनो थांगासिनो दं, फिउचाराव बहुत टाइम नांगौ बेफोरबायदि भिडिअ लाबोनो थाखाय। मा नोंथांमोना फोथायोना लाइटखौबो गथा खालामनो हाबाय बिगियानगिरिफोरा? खारन एलबार्ट आइनस्टाइना मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, मोनसे फर्मुला दिहुनदोंमोन, E = mc²।
That means सक्तियानो मोदोम मोदोमानो सक्ति that means सक्तिखौ मोदोमाव कनभार्ट खालामनो हागौ आरो मोदोमखौनो सक्तियाव सोलायनो हागौ बेखौ बिथाङा बुंलांदों नाथाय बिथाङा प्रेक्टिकेलि बेखौ प्रुफ खालामना दिन्थिनो हायाखैमोन नाथाय ओरैबायदि बिगियानगिरिफोरा खालामनानै जाफुंसारनो हादों होनना दाबि खालामदों जे लाइटखौबो गथा खालामनो हानाय जाबाय स' बेबायदि कन्टेन्टनि सायाव नोंथांमोन आं भिडिअ लाबोगोन नोंथांमोन आं बाय बांला खिन्थादों आरो सासे 30 बोसोरनि गथ' जोनोम जानाय बाथ्रा नोंथांमोना खोनादों नामा जे बियो 30 बोसोर बिनि भ्रुणखौ जायखौ जों मा होनगोन भ्रुणानो होनगोन जायखौ फार्टिलाइज जानायनि उनाव गोग्गो जानायनि उनाव बेखौ लाखिनानै दोनदोंमोन आरो बेयो 30 बोसोरनि उनाव बै भ्रुणनिफ्राय बै गथ'खौ माने फिन जोनोम जाफिनदोंमोन आरो बिदिब्ला 30 बोसोरनि उनाव जोनोम जादों बियो नाथाय बियो गोग्गो जानाया बियो 30 बोसोर सिगां जादोंमोन बर'नि राव गोग्गो जानाय होनना बुङो फार्टिलाइज ना फार्टिलाइजेसन मा नोंथाङा बेबायदि फोथायनो हायो स' बेबायदि गोमोथाव बाथ्रानि सायाव आं पुरा रेडि खालामगासिनो थादों नाथाय कमप्लिट जायाखै बहुत रेडि खालामग्रोगोन बिनि उनावसो नोंथांमोना कनसेन्ट लाबोगोन बिनिखायनो दा नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ खोनायाखैबो जानो हागौ डिपसिक टेक्न'लजि AI टेक्न'लजि बेयो बेनि सोमोन्दै खोनादों माखासेयाथ' नुदों जानांगौ डिपसिक टेक्न'लजिनि भिडिअ भाइरेल जानायफोरखौ नुदों जानांगौ बे माबायदि गिलु बालु बेनि सायावबो नोंथांमोना आङो लाबोनो थांगासिनो दङ क्वान्टाम टानेलिं बावैसो सिगां बेनि सायाव नबेल बान्था मोनदों क्वान्टाम टानेलिंनि सायावबोथ' नबेल बान्था मोनदों नाथाय बे क्वान्टाम टानेलिं नङा बे मेक्र' टानेलिं स' गेदेर बेसादखौबो माबायदि क्वान्टाम लेभेलनि मुवाखौ जाबायदि माने टानेलिं खालामनो हायो मेक्र' लेभेलनि मुवाखौ माबायदि हायो टानेलिं खालामनो साइन्सनि बाथ्रा बे क्वान्टाम मेकानिक्सनि बाथ्रा बुंनो थाङोबा स' बेनि सायावबो नोंथांमोना भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ स' सम नांगोन स्टाडि खालामनांगोन बहुद रेडि खालामनांगोन आं मोजां मोननाय कन्टेन्ट बेफोरो जायखौ जों मानसि होनना बुङो जों ना हम'सेपियन्स ना जों मानसिनि बेसेबां खोलोबदों बेसेबां थाखोदों बेखौथ' साइन्सनि टेक्सट बुकावनो फरायनो मोनखायो बर्डआनो जायफोरा साइन्स फरायो थेवब्लाबो बेफोरनि सायावबो नोंथांमोना भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ बेफोरखौ नोंथांमोना नुखायो जानांगौ नाथाय आं जायबायदि कन्टेन्टखौ लानानै फैगोन बेयो बर' रावजों जागोन आरो लोगोसे कमप्लिट माने डिटेल्सआव जागोन बेबायदिनो गोबां बेबायदि कन्टेन्टनि सायाव नोंथांमोना भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बे चेनेलनिफ्राय गोजानाव दाखार जानो हागौ नोंथांमोना गोबाव जानायखौ सानदों भिडिअ थारखौ सानदों बेबायदि होननाय नङा नोंथांमोना बार बार बुंदों आं बेखौ प्रिपेयार मा समनिफ्रायनो खालामबाय थादों नाथाय कमप्लिट जायाखै दिनैसिम प्रिपेयार माखासे भिडिअबो दं गैया नङा बेफोरखौ माने इडिट खालामनायानो थाखाय नोंथांमोना खमसे खम आंनि साइन्स एन्ड टेक्न'लजि एन्ड डिसकभारि एन्ड इनभेन्सन मोननै जि नाथाय प्लेलिस्ट थायो बे प्लेलिस्टआव थांबाबो खमसे खम 100नि बांसिन भिडिअ नुनो हागौ बेबायदि स' बिनिफ्राय नोंथांमोना निस्सय मिथिनो हायो जे आं बेबायदि भिडिअ लाबोनो थाखाय आगोलनो रेडिखा नाथाय बेनि नायगिरिया जोबोर खम जोंनि बर' मानसिफोरा दाबो गियाननि गांनाय उखैनाया जोबोर खम बेसो सबसे दुखुनांथाव सासे जुदि इउटिउबार बा फेसबुकआव भिडिअ होग्राया जुदि कन्टेन्ट होनायनि उनाव बै कन्टेन्टखौ जुदि नायाबा बेखौ बाननानै मा लाब बेबायदि जायो नङा होमबा नाथाय आंनि बेलायाव बेबायदि नङा आंनि बेलायाव समनि आंखाल बिनिखायनो आङो लाबोनो हायाखै आंथ' बुङो माने आंनि जिखिनि मानसिया बै भिडिअफोरखौ नायदो 1000 2000 1500 बियो आंनि थाखाय थोजासे खारन बेबायदि कन्टेन्टखौ बिनिख्रुइ बांसिन बर' मानसिया नायनाय नंखाया एसेबां बेफोरनि सायाव मिथिनो लुबैनाय जोंनि बर' मानसिफोरनि गेजेराव गैखाया अख्रांनि हाथरखिनि सोमोन्दै ब्लेक हल स्टारनि सोमोन्दै हकिं रेडिएसननि सोमोन्दै नङा होमबा स्टार सिस्टेमनि सोमोन्दै एलियननि सोमोन्दै बेफोरखौ मिथिनो वाइट ड्वार्फनि सोमोन्दै बेबायदि जेसेबां दं बैफोरनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय सुपारनोभा एक्सप्ल'जन हाइपारनोभा एक्सप्ल'जन नङा होमबा इन्टारस्टेलार मिशन्स बा भइस टु स्पेस बेफोरनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय जोंनियाव जोबोर खम दङ जोंनि बर' मानसिफोरनियाव न' डाउट गैया नङा दङ साफा सानै दङ नाथाय जोबोद खम गुबुन हारियाव एसे थोजासे दङ आरो गुबुन लेंगुवेजाव जुदि बानायो अब्लाना निश्चय गुबुन हारियाबो नायो नालाय एसे बुरजा भिउ जायो नाथाय रियेलिटियाव बेफोरनि भिउआरा जोबोर खम स' बैफोरबायदि कन्टेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो हायैनि जाहोना बेनो माने बहुत स्टाडि नांगौ सम नांगौ लोगोसे एसे नायग्रा थायोबाबो मोजां नांगोन ओंखायनो नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामगोन नोंथांमोना बे एफा एनै बेबायदि कन्टेन्टखौ मोजां मोनो सोलोंदो पलिटिक्सनि उन खारनानै राजनितिनि उन खारनानै गरसे गरनैखौल' साननानै दिनै जोंनिया मा जादों खौसेथि गैयैनि थाखाय दिनै सरकारा बोलो मोनबाय आरो बोलो मोननानै जोंनि हाखौनो सेग्लाब
सेख्लाब बोख्लाब खालामनानै सिख्लाब बोख्लाब खालामनानै गुबुननो होनो थाखाय नै थियारि खालामगासिनो थादों जोंनि एमएलए इएम जिएम मन्त्रि एमएलएफोरा दिनै खुगाखौ अरथेनानै थाबाय आरो जायफोरा गावखौनो पलिटिक्सनि पण्डित होनना सानो बिसोर दिनै जेबो बुंनो हायाखै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला जन्तर मन्त्रआव थांनानै हिस्ट्रि खावनानै फैबाय बेखौबो दिनै रावबो बरिया जादोबो होननायखौ आं नुवाखै स' दुखुनांथाव गोदोनि समावबो जोंनि आरिया गावस्रा गावस्रि जाबाय आरो दिनैबो बेनो खारन जोंनिया माने सब बुस्थुखौनो लाइट लायो आरो 100 थाखा मोनबानो एकदम सोरगोखौनो मोनबाय बेबायदि नङा बेवहायनो जों दिनै बिनि बरबाद जोंनि माइथलजिखौनो बुं जारिमिनखौनो बुं खुगा थुनलाइखौनो बुं जेरावबो नोंथांमोना मोनगोन बेबायदिनो थगायथ'सि बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय नोंथांमोना थारैनो बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे नलेज मोनदों बेवहाय इमरान खाननि बाथ्राखौ आं लाबोनाया बेनो जे बेबायदि मोनसे जाथाय नुदों इमरान खाना सासे प्राइम मिनिस्टारमोन पाकिस्ताननि एक्स प्राइम मिनिस्टार स' पाकिस्तानाव मा जायो दिनैसिम सासे प्राइम मिनिस्टारा 5 बोसोर प्राइम मिनिस्टार जाफेराखै आरो उननि प्राइम मिनिस्टारा बै बारग' प्राइम मिनिस्टारखौ जेलाव सोगोन हादर गारना खानो गोनां खालामगोन बा सोरखौबा आलायगोन बेबायदि पाकिस्तानाव बे कमन बेनिखायनो नोंथांमोना लाबोदों थेंक इउ